दिनै जोंनि बीजेपी दलनि आरो जोंनि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथांनि जेनाखि सबसे प्रिय मन की बात अनुष्ठान नैबे 122तम मन की बात अनुष्ठान को नैबे चिपकाई शक्ति केन्द्रनि सिङाव थानाय 6टा जेनाखि जोंहा बुथ सेन्टार दं बुथ कमिटि दं 7टाया सिस्टेना निजाबो बिया खालामदों किन्तु जों बे 6टा बुथ केन्द्रखौ जों खौसेयैनो नैबे चिपकाई बन्दराव जों बेहाय खालामनाय जादों दा बेवहाय बयबो रायजो राजाफ्रानो बिराद मोजां मदद फैदों जों आसा खालामदोंमोन 2-2.5 जागोन किन्तु दा 300नि बांसिन बेहाय रायजो राजाफ्रा जोंजों बाहागो लाफादों बेनि थाखाय आं खुब मोजां मोनदों दा बाथ्रा जाहैबाय नैबे 122 बे स्पेसियेल जों जे दा तिरंगा जात्रा एजेन्डाखौ जों लाफादों बेयो जोंनिल' नङा दुलाराय आसामाव गासै 126टा एमएलए समष्टिनि जेसेबां बुथ दं प्रत्येकटा बुथआव माने 11टानिफ्राय 11:30सिम मन की बात अनुष्ठान जायो बे मन की बात अनुष्ठानखौ फोजोबनानै माने दानि जे अपारेशन सिन्दुर ग्ल'रियासलि खुब मोजाङैनो जे साक्सेसफुल जानो हादों दा बेनि थाखायनो इन्डियान आर्मी आरो भारतनि प्रधानमंत्री यशस्वी नरेंद्र मोदी बिथांखौ धन्यबाद होनो थाखायनो नैबे तिरंगा जात्राखौ लाफानाय जादों बेसिकेलि जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे जोंनि हायावनो पाकिस्ताना फिसिनानै दोननाय उग्रबादि सन्थाया जम्मु काश्मीराव फैनानै पेहेलगामाव थांनाय 20 एप्रिलाव 26 जन माने निरीह पर्यटक निरीह भ्रमणकारिखौ बासि हिन्दुखौ बासिनानै जे 26 जनखौ गावथारदों बेनि उचित प्रदुत्तरखौ यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीनि निर्णायक भूमिका आरो इन्डियान आर्मिनि प्रचेष्टायाव सानथामनि गेजेरावनो जे पाकिस्तानाव थानाय उग्रपन्थीनि जेसेबां केम्प जेसेबांनाखि बिसोरनि क्वार्टार दं बेफोरखौ टस मस खालामजोबनानै पाकिस्ताननि गोनां एयारफोर्सखौबो टस मस खालामनानै पाकिस्तान आर्मिया जे सारेन्डार खालामनो बाध्य जादों दिनै बिश्वबासिया बेखौ नुदों दा बेखौ नुनानै जों खुब गर्बित दा बेनि थाखायनो दिनैहाय जों दं इन्डियान आर्मिजों जों दं प्रधानमंत्री यशस्वी नरेंद्र मोदीजों बे स्ल'गानखौ लानानै दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों जितु सार नैबे समाव ससियेल मिडियायाव मोनसे खौरां फैबाय थादों जे बासबारियाव आदानि कम्पानिनो हा होनाया एलटमेन्ट जाबाय होनदों सार मा बुङो सार बेनि सायावहाय बेखौ बासबारियाव आदानि कम्पानिनि हा होनाया बासबारि आंनि न' खाथियावनो बासबारि ओनसोलनि आं खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम गाहाम विधायक जाबोनाय एमएलए जाबोनाय आंखौ एमएलए देरहाहरदों बे ओनसोलनि रायजो राजा दा आङो जेखौनाखि दा नुगासिनो दं आरो जेखौनाखि जे आन्दलनकारि बिथांमोना आन्दलन खालामदों बिसोरबो आंनिसिम फैदों आं बिसोरजों जेला आंनाव फैयो आं रायलायदों जे दानि आसाम सरकार एबा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसिनि CAM प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारा माब्लाबाबो रायजोनि खहा खालामनानै खुनु खामायखौ मावा बे एकदम रोखा बे बाथ्राया नंगौ आं खबर लाबाय जे अलरेडि APDCL माने आसाम पावार लिमिटेडनो APDCL कम्पानि लिमिटेडनो 3000 बिगा हाखौ अलरेडि एलटमेन्ट होबाय आरो 600 बिगासो नांदेरबावगौ ओरैबादि सानदों दा बेवहाय खुनु आदानिनो होआखै APDCL लिमिटेडनो बेखौ होनाय जादों दा बाथ्राया जाहैदों जों खोनादों जे गामिनि न' थांफायो गायग्रा हा थाङो बिदि थांबाथ' जानो हाया दा खोनानाय आरो आसल रेकर्ड बे रेकर्डआव माने दासिमबो सঠিक भाबै बेखौ नुनाय जायाखै किन्तु आं मिन्थिनो मोन्दों आं सार्कोल अफिसारजों रायलायनाय मथे खुनु रावनिबो न'खरसेबो थाङा खुनु दब्लायसेबो गायग्रा हाया बेवहाय थाङा इभेन जों ट्राइबेल जनगोष्ठीनि मानसिफ्रा जों बिसेसकरि ट्राइबेलफ्रा जों हाग्रा बंग्रायाव थाग्रा जोंहा परिचयानो हाग्रायाव थानाय गतिके जोंनि बे फारसे लक्ष्य खालामनानै बे APDCL जेरावनाखि माने बे पावार प्रजेक्ट थार्माल पावार प्रजेक्ट जेरावनाखि जानो नागिरदों बे जानो नागिरनाय एलेखायाव कमसे कम भिलेज बाउन्डारि हिसाबै
माखासे हाग्रा ओनसोलखौबो दाननानै होफालांगोन बे रोखोमनि बाथ्राखौसो आं खोनानो मोनदों एबा सार्कोल अफिसारा जोंनो फोरमायनानै होदों। दा बाथ्राया जाहैबाय जाय बिथांमोनहा दा बेखौ लानानै एसे दुखु मोननाय फोरमायदों बा नंगौबो जोंनि न'नि हाफ्रा जुदि थाङोब्ला एफा एनै जों दखल खालामनानै लानाय गय गायनानै जानाय औवा गायनाय जानाय बेफोर जुदि थांजोबोबा अर्थनैतिक भाबै जथेस्थ' एसे खथिया जागोन जाया नङा। दा बेखायनो खुनु खथि जायाजासे गामिनि रायजो राजा एबा गामि ओनसोलना खथि जायाजासे सरकारजों एसे मोजाङै सावरायलायनानै जिनिसखौ समाधान खालामोबा आं सानो जे बे जिनिसा खुब मोजां जागोन। जेसेबां रायजो राजाफ्रा नाङा होननानै बुंदों बिदिनो गोबां रायजो राजाफ्रा नांगौ होननानैबो बुंदों। गतिके आंहा मोनसे बिसास दं जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनजों जाय बिथांमोनहा दा बेखौ आन्दलन खालामगासिनो दं हा होआ मा होआ होननाय बेफोरखौ जुदि जयै सावरायलायोबा सावरायलायनि गेजेरजों मोनसे मोजां समाधान जागोन होननानै आंहा मोनसे बिसास दं।